आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैदों। नोंथाङा भिडिअखौ फार्स्ट टाइम जोबजाबसिन नायलां आरोना। नोंथांनि जिबनावबो नोंथांनि गामियावबो नोंथांनावबो मालाबा बेबायदि मोनसे जाब्रबथाया जागोन बा एक्सिडेन्टआ जागोन। बिनि थाखायनो नोंथाङा साबधान आरो बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामलां। आरो नोंथाङाबो बे भिडिअखौ नुदोंब्ला अननानै सेभ खालामनानै दोन बा शेयार खालामनानै दोन नोंनि फेसबुकआव, जाहाथे नोंनावबो मालाबा खामानि होनाय बायदि आरोना। नोंथांनि सहायनि थाखाय बा नोंथांनि मददनि थाखाय नैबे मोनसे भिडिअआ, खिन्थु जायफ्रा फोथायनानै मावगोन बिथांमोनहा बासायजानायखौ मोनगोन आरोना, रैखा मोनगोन। आरो जायफ्रा फोथायनाय नङा, जानला मोनला सानगोन, नोंथांमोनहा नैबे बिफांनि रोदायानो मोनसे खामानिनि थाखाय गोबां बेसेन गोसा बा खामानियाव होगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना। थ' आं भिडिअखौ खोन्थायैनि सिगांनो नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानो हागौ। आङो बैयाव मैखुन बारनाय बाथाम नुबोदों आरोना, जोंहानि हा खर'आव आरोना, बैथिंजाय बेवहाय माने आङो मैखुन बारनाय बाथाम नुबोदों। बेखौनो ओंख्रियावहाय लाब्रा बायदि होनानै जानो लांफैदों आरोना, अनलाजों जानो। नोंथांमोना सोर सोर मोजां मोनो अनलाजों जानो आरोना। हा खर'आ जोंनि फेनसिं थार होनाय सेरावहाय गोदो बिफां दानफैनाय बे मुरायानो रज'दों आरो। थ' बिदिबा भिडिअखौ बांद्राय गोलावथार खालामला लोगोफोर। नैबे जाहैबाय मोनसे माबा, बिनि नामखौ आंबो मिथिया, बे बिफांनि नामखौहाय। बेखौलाय बुङो जाहैबाय मानि मा होनो बेखौहाय देन्था बुजाब बिफां। आजि जिगा नङा बियो, आजि जिगा बायदि, नाथाय बिनि बिफाङा बिराद जोबोद बेसेन गोसा बिफां लायदै लोगोफोर, रायजो राजाफोर। थ' बिनि फिथाइया नै बिलाय, बिनि फिथाइया बेबायदि, आं साइडआव होखादों बिनि फिथाइया बेबायदि। ओमफ्राय बिफाङा नायनानै ला, नै बिफाङा साइडआव होखादों आङो, बिफाङाबो बेबायदिनो मोजाङै नायनानै ला। ओमफ्राय बिखौ आधा घन्टानि गेजेरावनो बिनि रोदाखौ मोननांगौ दै। जाय मानसिया जिबौ सौजादों, नोंथांमोनहा आधा घन्टानि गेजेरावनो बिनि रोदाखौ मोननांगौ। आधा घन्टानि बारबाथाय मोननाय नंला आरोना। थ' मा होनदों बेवहाय, हान्थु बारनानै फेन्दासिम खुनुरुखुम फैगोन बिसआ। बे बिसआ जै ओरै फेन्दानिफ्राय गोजौआव बारबोजोबथायबाथाय बेखौ आरो हानाय नंला आरोना। जाय बिथांमोनहा जिबौ सौग्रोमोना आधा घन्टानि गेजेरावनो हान्थुखौनो बाराखै, आथिङाव बिदि आफाथालाफ्राव सौदों, नै बिदिफ्राव आरोना, नै बिदिफ्राव सौदों, जिखुनु आफाथालाफ्राव, आफादावदैफ्राव, नङा होमबा? बाव सौनायावहाय थाबैनो हिन्जावफोरनि खानाय देङा बेखौ दोंथाम ब्रुद फुख'दो, हां खनसेनो खाथेनानै दोनदो, सिथ्रिजों खाथेदो। बिनिफ्राय आधा घन्टानि गेजेरावनो बे बिफांनि माबाखौ, रोदाखौ हां खनसेनो सानजाहा मोखां जानानै ब्रुद फुनांगौ आरोना, मिथिबायना? सानजाहा मोखां जादो आरो बिनि रोदाखौ खनसेनो बिफांखौ ब्रुद फुदो आरोना। आरो बिफां रोदाखौबो नोङो दानस'नायाबो माने हां खनसेनो दानस'नांगौ। 6था आरोना, 6था दानस'नांगौ नोङो। 6था दानस'दो, लांदो, देग्लिदो, मोजांनो देग्लिनानै बेखौनो बै सौनाय जायगायाव, थै गनाय जायगायावहाय फुनदो, खाथबनानै लादो आरोना, गारायाव खाथबनानै लादो। अब्लानो नोंथाङा बैफोरबायदि जाथायनिफ्राय बारग'गोन। अब्लालाय माथो, नङा होमबा? नोंथांमोनहा आंनि भिडिअनि गेजेरजोंनो मिथिखाबाय। जेसेबां हायो एसेबां शेयार खालामलां आरो जेसेबां हायो एसेबां नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय, नङा होमबा? बिदिनो बायदि बायदि रोखोमनि भिडिअ मोनबाय थागोन आंनि चेनेल आरोना। थ' आं मोनबाय, नैबावनोसै आरोना, मोनबायानो। आं खाहैनो नागिरबाय आरो खानोसै। गासिबो सोरबा खाना लांबाय, नै मैखुना माने गैला, मोनाखिसै आरोना। दा नै गोरलै गोरलै, नै बारसे बारनै दङ आरोना, नै गोरलै गोरलै, नैबे बारसे, ओमफ्राय नै बारनै दङ आरोना। बारसे बारनै बारथाम बारब्रै बे दंमोन आरो, माने देराखै माखासे, ओमफ्राय माखासेखौ सोरबा खाना लांबाय आरो।